बिटिआरनि बायजोनि जेसेबांखि जेंना दं बे जेंनाखौ मावफुंजोबनो थाखाय भारत सरकार आसाम सरकारजों जोंनिफ्राय नारसिननाया सोलिगासिनो दं। मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी दिनै सोनाब सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा थामथि 2 बोसोरारि जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट-सापुरि समखं थिनियालियाव थानाय रंग मन्चआव सोनाब सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा थामथि 2 बोसोरारि जथुम्माखौ दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। सानसेनि हाबाफारि बायदियै दिनै फुंबिलि समाव जायगा फोसाबनाय, आफादनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, थान्दै मेल जथुमनाय आरो गेवलां मेल लानाय जादों। दिनैनि बे हाबाफारिनि गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो बिकेडब्लिउएसिनि सिइएम मुस्रि मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मुस्रि मनरन्जन बसुमतारी। थांखिजानाय बुंथिगिरि महरै बाहागो लादों धेमाजि जिल्ला इउबिपिअनि आफादगिरि मुस्रि राथिराम बसुमतारी आरो धेमाजि जिल्ला परिषदनि सोद्रोमा मुस्रिमा सुभारानी बसुमतारी। लोगोसे दिनैनि बे मेलावनो जर'खा आलासि महरै बाहागो लादों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि टेनजिं बर' बिथाङा। लोगोसे बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लायो। जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफाद सोनाब सानजारि नोगोरनि थामथि 2 बोसोरारि जथुम्मा बेयाव आंखौ गाहाय आलासि महरै लिंहरनायखाय आङो हांख्रायगिरि आनसलिक कमिटिनि साफ्रोमबो मावथि बिथांमोननिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों बिथांमोननिसिम। आरो खोब मेहेरगोनां खोब गाजा गोमजायै जिहेतु बे दिनैनि जिहेतु गेवलां मेल बे जानो थांदों, बेनि थाखाय आं बिथांमोननिसिम साबायखर बावदों। जिहेतु 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जिहेतु थामथि बर' गोजोन गोरोबथा जाबाय। बे गोजोन गोरोबथा मथे सुक्तिनि दफा 5.1 नि मथे जिहेतु जों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोनबाय बिटिआरनि बायजोआव। बे काउन्सिलखौ मावफुंनो थाखाय जोङो भारत सरकार आरो आसाम सरकारखौ नारसिननाया जोंनिफ्राय सोलिबाय थादों। आरो जोंल' नङा, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो भारत सरकारनि नखर बिफान आरो आसाम सरकार जिहेतु जों जइन्ट मनिटरिं कमिटि जोंहा मोनसे दं। बे जइन्ट मनिटरिं कमिटियाव जोङो बिटिआरनि बायजोनि जेसेबांनाखि समस्याफोर दङ जों बेफोरखौ मावफुंजोबनो थाखाय भारत सरकार आसाम सरकारखौ नारसिननाया जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय सोलिबाय थादों। आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादजों जुथायै एनडिपिनि जिल्ला रिहेबिलिटेसननिफ्राय लानानै गुबुन गुबुन समस्याफोर दं, बेफोरखौ सुस्रांनो थाखाय जों आसाम सरकार आरो भारत सरकारखौ नारसिनगोन। आरो बेजों लोगोसे बिटिआरनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ जाहाथे थाबैनो मावफुङो बेनि थाखाय जों नारसिनदों। आरो बे बेलायाव जोङो रिभिउ मिटिङाव दासिमहालागै 6 खेबसो जिरायबाय। आरो बेनि बादैबो जों दाख्लैबो नर्थ ब्लकआव बिटिआर सरकार बिकेडब्लिउएसि एसे गोबाव जाबाय जेनेबा थांनाय बोसोर, आरो जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास, दुलाराय बर' फरायसा आफाद, एनडिपिनि फ्रेक्सन 4 आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद, दा बेफोर दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जोंनिफ्राय नारसिननाय जादों। आरो दा बे बेलायाव जोंनि जिहेतु जोङो बांसिन लेभेलै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सायाव खौसेथि बर' सुबुं आफादा खामानि मावदों। दा भिलेज नटिफिकेसननिफ्राय लानानै गुबुन गुबुन बिथिङाव जों बांसिनै खामानि मावदों, बांसिन हमवर्कखौ जों खालामदों होनना बुंनांगोन थारमाने। दा बे बेलायाव दाख्लै 12 अक्ट'आव जोङो आसामनि गिबि मन्थ्रिजों रायलायदोंमोन। रायलायनायाव माखासे आपत्ति गैयै जेब्लाक अबजेक्सन गैयै गामिफोरखौ लानानै गिबि खेबनि थाखाय गिबि फार्स्ट फेजआव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दाफुंनो थाखाय सरकारा सिन्था सरसा खालामदों। दा बे बेलायाव राभा हासं अट'नमास काउन्सिलखौ जिहेतु 6 सिडुल खालामनो नागिरदों, बे बेलायाव एसे सावरायनांगौ बुंदों थारमाने। दा बे बेलायाव आसाम सरकारानो मोनसे दायित्व लानानै गावसोरनि प्रेजेन्सआव गावसोरनि नुजाथिनायाव राभा जौथ संग्राम समिति, आरसु, इउबिपिअ आरो एबसु जों जथायै रायलायगोन थारमाने। रायलायनानै जोंना खावलायनाया बेनो थागोन जे राभा हासं अट'नमास काउन्सिला 6 सिडुल जानायाव जोंहा बाजानांगौ गैया। खिन्थु राभा हासं अट'नमास काउन्सिला 6 सिडुल जासान्दि जोंनि बर'फोरा, बेयाव थानाय बर'फ्रा जोंनि काउन्सिलाव थानो मोननांगौ होननानै डिमान्डआ जोंनाव थागोन। आरो काउन्सिला राभा हासं अट'नमास काउन्सिला 6 सिडुल जायोब्लाबो बेयाव थानाय बर'फोरनि जिथु संरैखाथि मोननांगोन, गावबागाव
लुबैनाय बायदि माखासे लुबैनाय बायदि गावबागाव देरहानो हानाय समस्थिफोरखौ बानायनो थाखाय राभा अर्गेनाइजेसनफ्रा जोंखौ खाबु होनांगोन होननानै बेफोर मेकानिजमखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जों सावरायबाय 6.3 क्ल'ज मथे बिटिआरनि गासैबो स्कुलफोरखौ लाजोबनाय आरो बिटिआरनि बायजोनि जिब्लाक स्कुलफोर दङ बर' मिडियाम बेखौ स्पेसियेल कनसिडार खालामनानै लानांगौ थारमाने दा बे बेलायाव जोङो नारसिनबाय थादों सरकारखौ जोंल' नारसिनाखै दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद जों गावबागाव मोनसे लेभेलसिम जों नारसिनबाय थादों सरकारखौ नारसिननायाव दाख्लै मोनसे सिद्धान्त जाबाय गंबा स्कुल लाग्रोगोन बिनि उनाव माखासे स्कुल लाव आरो मोनसे सरकारा जोंखौ फोरमायदों जोंनो जेरावनाखि अत्यन्त स्कुल गोनां दङ बेयाव थारमाने सरकारानो थांनानै गावसोरनि स्कुलखौ लुना होगोन थारमाने जेरैहाय जोङो नुदों हजाय जिल्लाफोर बादियाव बर' मिडियाम स्कुल गैया बेयाव थारमाने बिराद मोनसे गिदिर एलाका बेयाव खिन्थु स्कुल गैया थारमाने बेफोराव जोंनि बर' मिडियाम स्कुलखौ नांगौ होननानै जोंनि बर' थुनलाइ आफाद जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरिफ्रा बुंदों थारमाने दा बेफोराव स्कुलफोरखौ लुना हैनो थाखाय जोङो खावलायगोन जिहेतु बागानाव जुदि सरकारा निजा बबेया स्कुल लुना होयोबा बर' एरिया मैखोम एरिया थानाय जायगायाव दा बर' मिडियामनि स्कुल लुना हैनायाव मानोथो आपत्ति गतिके सरकारखौ बे लेभेलाव जों नारसिनबाय थादों बे लेभेलावथ' आं बुंनो एसे बादोंमोन थेवब्लाबो नोंथांमोना रायखांबाय जेथिया आं बुंगोन बे बाथ्राखौ दानि नैबे मुहुर्त समाव मावनो गोनां जिहेतु मावनो गोनां गोबां दं ज' जानानै बर'फ्रा बे जायगायाव बे समाव गावजों गाव सेरखाय बेरखाय जानानै मावनो थानाय खामानिफोरखौ खेलिमेलि खालामनाया एसे दुखुनांथाव थारमाने दा नों समस्याखौ नाय दा भिलेज नटिफिकेसनखौ जों जेसेबां गोब्राबै नारसिनबायब्लो सरकारा मावनो नागिराखै बे लेभेलाव जयै थांनानै जों नारसिननांगौमोन खिन्थु जोंनि गावनायखौ नुनानै हयथ' सरकारा गेलेगोन थारमाने दा राभा हासंनि जिবিলাক समस्याफोर दङ बे राभा हासंनि समस्याफोरखौ सुस्रांनो थाखाय बेयाव थानाय आफादफ्रा ज' जानो हायैयाव आरो मोनसे गोदान आफाद जोनोम जाहैनायाव बेयाव मोनसे गोदान मोनसे खेलिमेलि मोनसे सृष्टि जादों होननानै आंनिसिम फोरमायहरदों बेयाव थारमाने बर' कअर्डिनेसन कमिटि दं साउथ कामरुप आरो गवालपाराखौ लानानै बे कअर्डिनेसन कमिटि बिथांमोना खावलायदों आरो मेक्सिमाम बुद्धिजिबि गोरों गोरा मानसिफ्रा मोनसे खावलायदों दा दानि दिनाव आरो गोदानै मोनसे ससियेल अर्गेनाइजेसन गोनांथि गैथ'वा बेखौ फोरमायदों आरो जिहेतु स्टेक हल्डार हिसाबै जों खौसेथि बर' सुबुं आफाद थाखाबाय नैबे सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनो BKWCनि खामानिफोरखौ मावफुंनो गतिके नोङो सरकारा रायलायोबा सोरजों रायलायगोन स्टेक हल्डार अर्गेनाइजेसन रायलायगोन जोंसो सुक्ति होदों नङा होमबा खालामदों सागानगिरि आफादजोंसो रायलायगोन गतिके आरो बे गोदान आफादजों खुनु दिन खुनु कारनाव रायलाया आरो बे आफादा थारमाने बुंनो थाङोब्ला दा सरकारखौ केस होना दोनो दा बे बिसेसके जोंनिनो मानगोनां सिगांनि गाहाय नेहाथारि गायसनगिरि गाहाय नेहाथारिमोन सासे गोख्रों मावथिमोन जोंनि मोनसे समाव खिन्थु बिथाङा नैबे काउन्सिल जानायनि उनाव चेयारमेन जानायनि उनाव माखासे एलिगेसननि थाखाय बिथांखौ काउन्सिलनिफ्राय बोख्लायना दोनाखै चेयारमेन पस्टनिफ्राय बोख्लायना दोनो बिथांनि एलिगेसना जोबब्लानो बिथांनो चेयारमेन पस्टखौ होफिननाय खोथा मोनदामोन खिन्थु बिथाङा दिनै गावनि चेयारमेन पस्टखौ मोनफिननो थाखाय सरकारखौ केस होदों आरो बिथांनि थुनजुलायनायाव नैबे जोंनि चिफखौ केस होदों चेयारमेनखौ केस होदों बिदि खालामबाय थानायाव अफिस लेभेलनिफ्राय दाख्लै बायदेवआ आंखौ बुंदों मोनसे बाथ्रा जे इसिबां जुदि केस होबाय थायोबा मोनसे बाखांनाय फैयो बे बाथ्राया सोमजिदों गतिके आंनिफ्राय खावलायनाय दा बे गोदानफोरखौ जों सानथ'वालासिनो माबा मोनसे सोरहाबा माबा मोनसे उसुबिदा दंबा जयै जों सावरायलायनानै माखासे मेकानिजम खालामलायनानै बोरैहाय जों बेखौ दाफुंनो हायो बिनि थाखाय खामानि मावनांगौ आं बेखौ खावलायगोन सोरहाबा सोरनिबा सायाव माबा मोनसे गोख्रों अबजेक्सन दंबा जोंनि गेजेराव फैनानै बिथांखौ थोंजोङै सोंखारिनानै माबोरै जानांगौ बेखौ दिथा होनांगौ थाखाय आं खावलायगोन गिबियावनो खौरां बिजों नोंथांमोननिसिम साबायखर बावहरग्रोनाय थाबाय जोंनि थामथि नै बोसोरारि जथुम्मायाव थान्दै मेलनि गेजेरजों रायजोफोरनि सान्दै दैथायहरनायनि गेजेरजों जोङो दिनै सोनाब सानजारि दखरानि खौसेथि बर' सुबुं आफादा जोङो दिनै गोदान आफादखौ दाफुंनानै लानो हादों मानोना गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानायाव जोङो बिबानगिरि महरै आफादगिरि महरै जोङो अमिन बर' बिथांखौ मोनदों आरो बिदिनो गाहाय नेहाथारि हिसाबै सनाराम स्वर्गियारिखौ मोननो हादों दा बेजों लोगोसे माखासे मावथि फारिया बिथांमोना बिबानगिरि मोननाय बिथांमोनाबो दंबावो
आरो बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननि गेजेरजों बा नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो फोरमायनो सानदोंदि जोंनि माखासे मावनो गोनां आद्रा थालांनाय खामानिफोरखौ जाहाथे मोजाङै आबुङै जों आगोलनि मावबोनायनिख्रुइ साबसिनै मावलांनो हागोनखौ आङो बिथांमोनखौ मिजिंथिनानै दङ। आङो दिनै जोंनि सोनाब सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि बेन्दोङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजा बिथांमोनखौ आंनिफ्राय आम्बोल माने अननाय आरो सिबिनायखौ बावहरदों। मानोना जोंनि थान्दै मेलजों लोगोसे गेवलां मेलखौ जाफुंसार होनायाव बिथांमोना जोंखौ गोबाङैनो मदद होफैदों। मानोना रोजा रोजा जोंनियाव दिनै थान्दै बिथांमोना गेवलां मेलावबो बाहागो लानायजों गोबां गामिनिफ्रायनो 35 गामिनिफ्रायनो गंफ्रोमबो गामिनिफ्राय 20सा 30सा बेबायदि बाहागो लाफैदों आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेनिख्रुइबो बांसिन थान्दै बिथांमोनजों लोगोसे रायजो राजा बिथांमोनाबो बाहागो लाफैदों। बेनिखायनो आं बिसोरनिसिमबो आंनिफ्राय गोजोन आरो साबायखर बावहरनाय बिथांमोननिसिम थादों।